खनले बेबायदि जाथाया जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो जाबाय थायो आसलथे मा नांगौ बिसोरनो मा मोनाखै बिसोरो थै बिदि जायो नामा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौ बर' गावनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरो गोबां लोगोफ्रानो आंनाव सोंहरगासिनो दंमोन बे मा जायगा आदा बे मा जायगा होननानै बे जोंनि अफिस नोंथांमोना नायगासिनो दं जानो हागौ नै बे आं ओरै खामानि मावबाय थायो बे लेपटपावनो आं ओरै दोननानै भिडिअ खालामो आरोना बे आंनि लेपटप ओमफ्राय बे जोंनि अफिस दासान्दि खालि मानसिफोर गैथ'वा बांद्राय मानसिफोर गैया लेपटप आंनि निजिनि नङा दे होनखानाय जाबाय आंहा निजि लेपटप बायनो हानाय पावार गैया बायगोन उनाव लासिनो बायगोन नोंथांमोननि अननायावनो बायनो हागोन आरोना उनाव बायबाथाय बेफोरनो आरोना जोंनि अफिसा बेफोरनो दा रावबो खालि गैयैखाय भिडिअ खालामनो चान्स मोन्दों नङाबाथ' चान्स मोननाय नङामोन सिसि केमेराबो लगायनाय दं सिसि केमेराखौ दा बन्द' खालामना दोनथ'दों नङाब्लाथ' बसआ आंखौ रायहरगोनसो फन खालामनानै दा जियानो जादोंला लोगोफोर बेनो आरोना आंनि अफिसा नोंथांमोना मा जादों हा जायबा बिथांमोना फेसबुक पेज सालायो बिथांमोना मा जादों भिडिअ होस्लाबनो मोनै डाउनलड खालामनानै गावनि पेजाव होना लायो आसरित बिदि जायो नामा सोरबा बिदिबा जों बोरै भिडिअ खालामबावनांगौ जोंनि भिडिअखौ दा होगोन दाहायनो डाउनलड खालामनानै गावनि फेसबुक पेजाव होना लागोन बिदिबा बोरै जागोन बेबायदि खालामबाय थायोब्ला जों भिडिअ खालामनो मोजां मोनगोन नामा जोंनि मोननो गोनां भिउसफोरखौ नोंसोरो फेसबुक पेजाव आपल'ड खालामनानै जोंनि भिउवार्सफोरखौ खमायहोयो मिथिबायना बेबायदिब्ला जों बोरै भिडिअ खालामबाय थानो सानफ्रामबो जुदि सानफ्रामबो एफा खस्थ' खालामनानै भिडिअ खालामनाया जुदि दैयाव गोजावलाङो अब्ला जों मा खालामबावनो जोंनि गोसोआ माबायदि मोनगोन देलाय नोंथांमोना एसे साननानै नायलाय नोंथांनि जानो गोनां खाजाखौ आं जानानै होब्ला नोंथाङा माबायदि मोनगोन आरो बे खाजाखौ बानायफिननायाव गोबां खस्थ' जागोन मिथिबायना बे खाजाया गैलानोमोन बेखिनिल'सैमोन दै बेखिनिखौ आं जानानै होजोब्बाय आंनि लोगोनिखौ आंनि लोगोआ आंखौ जेबो बुंनो हानाय नङा नाथाय बे आंखौ रागा जोंगोन गोसोजों साला मालाय जानो गोनांखौ जानानै होबाय होननानै नङा नंगौ थिग बेबायदिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव कमेडि भिडिअ'आनो जा मिउजिक भिडिअ'आनो जा गासैबो बिथिङावनो जोंनि बर'फोरा मालायनि भिडिअ'खौ लानानै गावनि फेसबुक पेजाव होयो मिथिबायना आसरित मोनदों आङो आंनि भिडिअ'खौबो होबाय थायो आं बादा होबाय थायो आंनि भिडिअ'खौ माब्लाबाबो गावनि फेसबुक पेजाव दा हो होननानै नाथाय बिथांमोनखौ आं मा बुंबावनो जुदि गावसोरनो मानियाब्ला बिदि जानाङाथ' आं सानदोंमोन एबा माखासे भिडिअ खालामग्राफ्रा सानदोंमोन खस्थ'नि फिथाइया गोदै जागोन होननानै नाथाय खस्थ'नि फिथाइया खस्थ'यैनो जायो एफाग्राब खस्थ' खालामनानै सान हर स्क्रिप्ट लिरनानै माखासे सुबुंफोरा कमेडि भिडिअ खालामो बे कमेडि भिडिअखौ होखांनायनि उनाव माखासे फेसबुक पेजनि सामलायगिरिफ्रा डाउनलड खालामबाय लोगो गावनि फेसबुक पेजाव होना लाबाय फेसबुक पेजाव गोबां मानसिफोरा नायो आरो बिसोरनिखौ शेयारबो खालामो थिग बेबायदि शेयार खालामनायावनो जोंबो जोंनि भिडिअखौ नुफैयो मिथिबायना मालाया एफाग्राब खस्थ' खालामनानै भिडिअ खालामबाय बिसोरो क्रेडिटखौ लाबाय अमा अरनाय सैमा गाग्लिनायसो जादों बेयो नङा होमबा हमना लादो आंखौनो अमा आं खस्थ' खालामबाय भिडिअ खालामबाय दा आंनि भिडिअखौ लानानै गावनि फेसबुक पेजाव फेमास जानो थाखाय गावनि फेसबुक पेजखौ फेमास खालामनो थाखाय आंनि भिडिअखौ होना लाबाय जों गोबां दुखु मोनो जोंनि माखासे मोननो गोनां भिउसखौबो बिसोरो उरायनानै होयो बिदिबा बोरै जागोन देलाय है बिदि खालामो नालाय बेबायदि मालायनि गोसोखौ डाउन खालामना मिथिबायना जों दा नोंथांमोनखौ आं गासिखौबो होनाखै जाहैबा फेसबुक पेजनि बिगोमा बिथांमोनखौ होनदों आङो नोंथांमोना अननानै बेबायदि दा खालाम जों गोबां दुखु मोनो मिथिबायना मा होनबावनो आरो गावजों गावनो बेबायदि जाबाय थायोब्ला प्लिज आं रिकुवेस्ट खालामो लोगोफोर फेसबुकनि जायबा पेजनि बिगोमाफोर नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ आं लोगो साननानै आंनि गोसो गोरबोजों रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना प्लिज अननानै इउटुबनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै गावनि फेसबुक पेजाव होना लानाङा अननानै प्लिज खुलुमथाबो आं नोंथांमोनखौ प्लिज बेबायदि दा खालाम गोसोआ डाउन मोनो जोंनिया जों भिडिअ खालामनो गोसो जाया बेबायदि नुयोब्लाथाय आरोना दा बेखायनो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना इयुनाव बेबायदि दा खालामसै मालाया एफाग्राब खस्थ' खालामनानै भिडिअ खालामो बेखौ नोंथांमोना नुवा नामा मालायनि खस्थ'खौ मिथिया नामा नोंसोरो सानसेयावनो राजा जानो लुगैयो नामा नोंसोरलाय मालायनि भिडिअखौ खावै लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो बेबायदि दुथांफोरनि बागै बेबायदि मालायनि भिडिअखौ
खावनानै एबा डाउनलड खालामनानै गाव गावनि फेसबुक पेजाव होना लाग्राफोरखौ मा बुंनो सानो नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।